पिकनिक जानो थांनो नागिरदों जोङो गाखोदो Hai Anda Rian Rian này nó sao mày mà được हम लोग भालुकपुंग जा रहा है घूमने के लिए ना सीमा Bye para kan. Bye para. Bekor ke jiwa dulu. dengan dek akhirnya kenakan bapak last tuh lana last tuh happy Chalo, कैसे गए? Jaga dari sana. Hai guys, guys, finally मोनफैबाय जोंनि पिकनिक प्लेसआव. जों दिनै पिकनिक जानो फैदों guys. Hai deh. जोंना पाना माखासे. Bunakai mana di? Thaigan na? Bentan. Dekha gida isara. Raja. Hasi thana. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि आरटिभि ब्लग चेनेलाव दा गोदान बोसोरनि फिन खेबसे बरायबावबाय नोंथांमोना जाहाथे जोंनि भिडिअफोरखौ जोबजासिम नायलाङो आरो मोजाङै नायलाङो लोगोसेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय लोगोसेनो नोंथांमोनाबो मोजाङै दङ होननानै आं सानो आरो जोंबो मोजाङैनो दङ बेबायदिनो बयबो मोजाङैनो थाबानो जाबाय फैबाय थानाय सानफोरखौ जाहाथे मोजाङै मोजां सोलिलांनो हानायनि बयबो मोजाङै थाबानो जाबाय मोजाङै जाबानो जाबाय बाराद्राय माने लोंग्रा मुवाफोरखौ लोंनानै जानला मानला गारिफोरखौ दा सालाय बेखिनिखौनो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय आर'ज ओमफ्राय दे बिदिब्ला जोंबो रंजानोसै नोंथांमोनाबो रंजादो एखिजाबो जागासिनो गाइस Begola kak. Ini lama बनाइदों guys, lama teknik. guys जोंनि आलाया नायो लाबो लाबासै ट्रिपालाव लाबो सब बुज'नानै माबाना गोलैगोना पिसलाथा ज'नोसो माबादो खोमा ज'नोसो गथ'फोरनि एसे जोंना संनायनि लाहार फाहारा धुप सावग्रोनो नायदो पुजारिबो फैखादो ड्राइभार बाबुआ पुजारि जले गुरु माना दे जागोन ना दुगैदोंना दुगैयाखै ओमफ्राय Ayo, ओंखाम जाबाय फुंसि नै फुजा होनो नागिरदों जोंना मालाय Bar ali dia. Koi besar nih. Hey!
जोंनिया मैद्रु ओंख्रि जागोन लाफा मैद्रु हेलौ ब्रेकफास्ट ओंखामखौ बे फिसायाव आरो इयाव होगोन ब्रेकफास्ट खालामनोसै जोंहा दावदैजों ब्रेकफास्ट खासेना यामोन जायाखैनो जेबो लकेसना बेनो जों बारा गोजानाव थाङासै लोगोफोर मानोना गोबां गारि गुरानि दासान्दि माबा जाबाय दङ एक्सिडेन्टफोरा बांबाय दं बेनिखायनो जों गामि खाथियावनो जानो होननानै बेयावनो फैनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो गोदान बोसोरनि मुङाव बारा लोङै जायै गारिफोरखौ गोसा सालाया बयबो सेबै थायो बेखिनिखौनो आसा खालामबाय गोरबोनि डायरियाव लिरबाय आं नोंनि मुं खोमोर हायै बादि नों थांलाय फैलाय लामायाव गायबाय आं गोजा गाबनि गलाब बिबार मिनिस्लु मोखांजों नों आंनि फारसे नायहरफिन खेबसे रजे लकेल आरो गाथाव जागोनलै नै संग्रा सिख्लाफोर नै सिख्लाफोर मोननो जायाखैना मोननो जासिगोन एरानगोन दायो मन राना आलुखौ मा दानो रानगोन बै माबादो बिलाइनि दै ओंखारगोन मा जाया अमाजों मैद्रु नै ओइ ओंखामा आरो मैद्रुआ एसे सामनांगोन दै नङा इयावनो एसे सामनांगोन बिनि उनाव आरो ओंखाम जागोन गोदान बोसोरनि मा बुङो गोदान बोसोरनि बयखौबो आं बुंनो सानदों बे बोसोरावबो मोजां सोलिलांथों बेमार आजार जायालासिनो बिदिनो जानाय लोंनाय बिदिनो बेदर जानो मोननाय बायदि अमा बेदर दै बयबो आरो बे दैसो माथो लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय दायो नै थोरसि लथा सुबाय बेनिफ्राय जों जानाय जायगाखौबो साफा खालामबाय दं थांसै गाइस जोंहा थोरसि लथा सुगासिनो जोब्बाय जोंनिया दिनैनि थाखाय नै जेसेबां प्लास्टिक दं बेफोरखौ सावजोबनोसै मानोना जानाय जायगाखौ लेथ्रा खालामना गालांबाथाय गाज्रि जायो एसेबां समायना मिथिंगाखौ लोगोफोर दिनैनि हाबाफारिया बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो जोबनायाव गोदान बोसोरनि फिन खेबसे बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जों जानाय जायगायाव दा जेबो प्लास्टिक नुनो मोनला नोंथांमोना मानोना